खुलुमबाय लोगोफोर आं भिडिअ खालामनाया गोबावानो जाबायमोन एसे उसुबिदानि थाखाय आं बानायथ'वाखैमोन आं दिनै गोदान खालामफिननो नागिरदों भिडिअ बे भिडिअआनो जाहैबाय थारुनजों अमा बेदर संगोन आङो दिनै नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांदो आं दिनै थारुनखौ लेबना लाग्रोनोसै गोबावसैमोन आङो भिडिअ खालामनाया आं दिनै खालामफिननो नागिरदों थारुना नै बेनो आं बेखौ लेबना लाग्रोनोसै दा बे थारुनखौ लेबना लाग्रोनोसै भिडिअ खालामनाया गोबावसैमोन आङो दिनै थारुना नै दरसेल'सै आं बेखौ लेबनोसै हाखांसिगोनानो आङो बेनिफ्राय सुनानै संसै दा आं दा लेबखांबाय आं दा हाना लानोसै थारुनखौ हाखांबा सुनोसै आङो जाबाय नै थारुनखौ नै आं दा लेबखांबाय दा आङो सुहैनोसै आं संनो थाखाय गासिखौबो रेडि खालामना लाखाजोब्बाय नैबे थारुन नै आं बेखौ सुना लाबाय अमा बेदरखौबो नै सुनानै लाखाबाय आङो नै गासिबो आं रेडि खालामना लाखाजोब्बाय नैबेयो सामब्राम आं हाना लाखाबाय नैबे जिरा मस्ला आं देना लाबाय नैबे नै सामब्राम गुफुर बेखौबो आं देना लाखाबाय नैबेयाव फानलु गोरान आं बेखौबो देना लाबाय नै हालदै थाव संख्रिखौबो आं रेडि खालामना लाखाजोब्बाय साराया दुंबाय आं दा थावखौ हरनोसै अमा बेदरखौ एवथुमना लाग्रोनो थाखाय थावखौ नै आं हरबाय दा दुंबा थाव गोबा सामब्रामखौ हरनोसै थावा दुंबाय आं नै सामब्राम गोजाखौ हरनोसै बेदरखौ एवथुमग्रोनोसै सामब्रामा खामबाय आं दा बेदरखौ हरनोसै हरबाय बेदरखौ मेजेम खम गोथाव जागोन थारुनजों आं दा संख्रि एसे हरनोसै होबाय आङो अखायाबो हागासिनो दं दा रायज्लायनायखौ क्लियार खोनायाबो जानो हागौ आं दा हालदै हरनोसै हालदैखौ नै आं हरबाय ओमफ्राय फानलुफोरखौ हरखानोसै आङो फानलुखौ हरबाय
जिरा सामब्राम गुफुर हरगोन सामब्राम गुफुर होनाय हरबाय जिराखौबो हरगोनसै एरनोसै बेदर एवनाय समाव होखाजोबनांगोन बेदर एवथ्रमनाया जाबाय आं दा थादुनखौ हरनोसै नै थादुनखौ हरनोसै आङो नै होबाय ओमफ्राय एवनोसै दसे अमा बेदरजों थादुनजों गोथाव जासिगोन दसे खोबहाबनानै दोनसै आं दा दै हरनोसै दै होनोसै आं दैखौ होनोसै आं नै होबाय एसे बुरजा होखानोसै खेबसेनो मोन रुइनायनि आं खोबहाबनानै दोननोसै आं दा नै ओंख्रिखौ नायनोसै रुइदोंना रुइयाखै नायनोसै थारुनखौ जा मोजां जादों नांबावगौ रुइनो दसे खोबहाबनानै दोनबावसै दा नै मोनानायखाय खोमसि नुबाय एसे मोना मोनासो संखादोंमोन दा मोनासिनबाय आं दसे ओंख्रिया नै दा मोनबाय आं खांनोसै गेब्लेजोब्बाय जा गोथाव खोमसि जानायखाय बांद्राय मोजां नुवासै नै मोनाबाय दहाय एसे बेलासियावसो संखादोंमोन नालाय दा मोनबाय आं खांनोसै आं दा खांनोसै खांबाय आङो नै थादुनजों अमा बेदर नै गोथाव जाखाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय